हेलो रायजो राजा नोंथांमोन आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आंनि मुङा रुजुथाइ लाहारी। आं दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव दङ। बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ आं दिनै नोंथांमोननो देखायगोन। बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना बे पिकनिक स्पटखौ। Aux input to Bluetooth. Time for a love potion, a little sweeter. नैबे जाहैबाय कार आरो बाइक दोनग्रा जायगा। कार बाइकखौ बावनो आरामसे दोनफैनो हागोन, जेबो सिन्था गैया। Dream of you all night. Feel the devotion, follow the signs. With this devotion, you will be. नै नायदो लोगोफोर, गोजौनिफ्राय नायहरबा माबादि नुयो बे पिकनिक स्पटखौ। दैया नै स्राय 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 जा मोजांखा, दुगैनोबो मोजां, खिन्थु जा गुसुलै बेनि दैयाहाय। थ' होमबा आङो ओरै गाहायजों थांनानै देखायनोसै लोगोफोर नोंसिनो। नैबेनो गाहायाव ओंखारलांनाय लामाया। ओमफ्राय बै नुहुरनाया भुटान हाजो। ओमफ्राय नैबेजों ओरैनो ओंखारलांनांगौ। थ' बिदिबा गाहायाव ओंखारनानै नायनोसै। This is the moment, no turning back. One drop on your lips and the spell will take effect. Under the moonlight, stay close to my side. We're burning so bright. Feel the devotion, follow the signs. Under the moonlight, stay close to my side. We're burning so bright. Feel the devotion, follow the signs. The one that you see, I got what you want, what you need. Before you know what you want for. नुबाय रायजो राजा नोंथांमोन, मासे मोजां सिनेमेटिक भिडिअ खालामनानै देखायदों आं नोंथांमोननो। नायलांदो नोंथांमोना, इन्जय खालामदो आंनि भिडिअखौ नायनानै। आरो आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। ओमफ्राय लाइक शेयारबो खालामना हो लोगोफोरजों। नैबे हेंगिं ब्रिज बादि नायदो। हेंगिं ब्रिज नङा बियो, स्टाइला हेंगिं ब्रिज बादि। मासे मोजां नायदो। बा मावलायलायो माथो दालाङा। ओरैबो ओरैबो नायदो, मासे मोजां सिनारिया। नुबाय ओरै बेक साइडजों खेबफिनबाय आङो। नैबेलाय नै, औ नै गथ'फोरबो बेरायदों। मेरला मानसि पिकनिक जानो फैयो, नोंथांमोनाबो फैदो। पिकनिक जानो बिराद मोजां जायगा। नायलांदो बिदिबा लोगोफोर। Sweet and spice, throw it all in a cauldron, mix it up real nice. Fire in my eyes, stir counterclockwise. I dream of you all night. Feel the devotion, follow the signs. With this devotion, you will be alright. I'm pulling you closer to me. You're finding it harder to breathe. The magic is taking over your mind entirely. I'm the only one that you see. I got what you want, what you need. Before you know what you want, fall in love with me. Little sweet spice. Made a love potion for you. नैबेहाय साहा दखानबो दङ। बेहाय साहा लोंबा साहा लोंनो हागोन। ओमफ्राय ओरैहाय एसे दावखोलांनानै नोंथांमोननो देखायनि आं। नैबेहाय खमला फानदों बर' हिन्जावफोर। बेलाय नै बे खमला फानग्राफोर। दा बे खमलाया गिदिरखौ लायोबा 7थाजों 100 थाखा। ओमफ्राय आरो फिसा साइजखौ लायोबा 6थाजों 50 थाखा। नोंथांमोना जानो गोसोबा लानो हागोन बे खमलाखौ। You will be alright. I'm pulling you closer to me. You're finding it harder to breathe. The magic is taking over your mind entirely. I'm the only
दे बिदिबा दिनैनि भिडिअ'खौ बावनो फोजोबनोसै लोगोफोर गोजोन्थों।